दिनैनि हरखाब बे प्रेस मिटआव नुजाफैनाय गासै इलेक्ट्रनिक मिडिया आरो गासै चेनेलनि नोंथांमोनखौ गिबियावनो जों बरायग्रोबाय। दिनै जिहेतु फैगौ 5, 6 आरो 7 फेब्रुवारियाव जानो गोनां बर' खौसेथि सुबुं आफादनि जि 7थि बोसोरारि जथुमा जानो गोनाङा बे मोनसे हरखाब मोनसे समस्या जानायनि थाखाय बेखौ फासायनाय जादों। बिनि खारनानो जादों गिबियावनो जोंनि जिहेतु बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ 15 खालारनि सिगां बे फेब्रुवारिनि दागोन होननानै जों मिन्थिदों आरो बेयाव जोंनि EBPOनि सेन्ट्रेल कमिटिया दिनै बायदि खामानियाव बिथांमोना मुखुब जाना थानायखाय बिथांमोना जोंनि बे अधिवेशनाव सम होनो हायैनि थाखाय बेखौ फासायनायनि जाहोन जाबाय। मानोना जों सानदों जोङो दा जों बानजाय आफादनि जानानै जों फोरमायनो नागिरदों जे जोंनि जिहेतु प्रग्रामाव थिखानाय जि माखासे हाबाफारि बे गासैबो एखे रोखोमानो थागोन। खालि बेयाव डेटखौल' जोङो फैगौ फेब्रुवारिनि 17, 18 आरो 19 खालाराव बेखौ लांनाय जाबाय। जों आसा खालामदों बे प्रग्रामाव जि माखासे जोंनि बानजाय आफादनि जे साब कमिटिफोर दङ बायदि जेरै एक्जिबिशननि जि मावनो गोनां हाबाफारि 90% आगबारिदों आरो मेन गेट बेबो 90% आगबारिदों। बे जोंनि जेसेबां हारिमुनि आरो भलेन्टियार आरो मार्च पास्टनि ग्रुप बिथांमोननि खामानिफ्राबो गासैबो आगबारिदों। बे पेन्डेलाबो आगबारिदों। गासैबो बिथिङाव जों फ्राय अल खामानियानो जोंना 90% आगबारिदों आरो जोंनि जाय माखासे आलासिफोरा जोंनि 21टा जिल्लानिफ्राय नुजाफैनो गोनां रायजो राजा बिथांमोनखौ जों बरायनो थाखाय अराय जोङो थियारि जाना दङ। आरो बिनि अनगायैबो जोंनि जि माखासे बाहेरनिफ्राय फैनो गोनां जोंनि खाथियाव नांजाबना थानाय नागालेण्ड, मेघालय, अरुणाचल आरो वेस्ट बेंगल आरो जोंनि बाहेर रायजोनि बांलादेशनिफ्राय फैनो गोनां आलासि बिथांमोनखौबो जों बरायनो थाखाय थियारि जाना दङ। जों आसा खालामदों जाहाथे रायजो राजाफ्रा गोसोफ्रा बायफ्लेनाङा। जोंनि जेरैबायदि जों गाजा गोमजायै खुंनो नागिरदों जोंनि नैबे जारिमिनारि मोनसे कनफारेन्स जानो थांगासिनो दं। जिहेतु जोंनि बाहेरनि जि बर'फोरा जि मोनथाय मोनसे दाबिनानै फैगासिनो दंमोन बेखौ जोङो मोननो हरखाबै आरो साननैसोनि उनावनो जोङो मोनसे इन्टारिम काउन्सिल दाफिननानै होगोन होननानै जोंनो गभर्नमेन्टआ बा जोंनि दैदेनगिरि सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफ्रा बुंदों। बेनो जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा आरो जों बयखौबो बरायदों आरो जों जेसेबां रायजो राजा दङ जाहाथे जोंनि नैबे कनफारेन्सआव गोसोफ्रा बायफ्लेलासिनो बयबो लैहोर फैनानै बयबो बाहागो लायो। बेनि थाखाय जोङो बानजाय आफादनि जानानै जोङो खावलायनो नागिरदों आरो आसा खालामदों बेयाव जों गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लानानै जोंनि बे जानो गोनां जे कनफारेन्स बेखौ मेहेरगोनां खालामगोन। आं बेखौ जोंनि बानजाय आफादनि जानानै बयनिसिम खावलायनाय थाबाय।